हेलौ लोगोफोर नै दिनै फंबायनि मबाइलखौ लानानै एसे भिडिअ खालामनाय जादों आङो माने जों फिल्डआव फैदों बारनो होननानै गोबावथार जाबाय बारिया बिदा फंबायबो है नै बोरमा लांगासिनो इयो बोरमा लांगासिनो गोबावथार जाबायमोन नालाय बारिया ओंखायनो दिनै एसे नायनि मा जायो प्रेक्टिस खालामफिननि सिख्लाफोर प्रपज मारनांगोन ना आजिखालि सिख्लाफोरा बेफोरदि बेलथायला खालामबासो गोसोथोयोदांलै बिदि बायदिसो मोनदों नै फंबाया फैबाय सानैजों थांनोसै बाला फोथार गेजेराव फिल्ड गेजेराव आदाजों जों फैदों बारनो फिल्डआव एसे प्रेक्टिस खालामना आरोना गोबाव जानायखाय जों मोननैसो बारनानै भिडिअ खालामनोसै नायलांबाय थादो होमबा भिडिअखौ जों खालामलांबाय थानोसै